Praise the Lord. गिबियावनो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टखौ हामबाय होनदों आरो दिनै बे गेदेर रंजानाय दिनाव सफैनानै साफ्रोमखौबो हामबाय होनदों। दिनैहाय नैबे बैरालि खृष्टान रिभाइभेल गिर्जाखौ गोदानै लुखांनो हाबाय। गोबाव समनि गेजेरजों दिनै बे गिर्जानि न' बेखेवनाय हाबाफारियावहाय देरहासार फिरफिलाखौ AIBS सेरसिनि मानगोनां आफादगिरि रेभारेन्ड जनास मोसाहारिया बिरहोयो आरो बे न'खौहाय डक्टर महेश इस्लारि बारग' आफादगिरि बिथांनि जुरै बेखेवनाय जायो आरो बे न'खौ बेखेवखांनानैहाय दिनैहाय बयनिबो गोसोआ रंजाखांनाय फैदों। मानो होनना बुङोब्ला बे गिर्जा न'आ गोदानै लुखांजानाय। गिबियावहाय बे न'आ माबोरै लुखांजादोंमोन, माबोरै गिर्जा गायसनजादोंमोन बेनि सोमोन्दैहाय नैबे श्री जयप्रकाश बसुमतारिया जेब्ला सैतानजों नाख्रेबजादोंमोन, गोबाव सम सैनांदोंमोन, बे समावहाय बिनि बिफा अबिनाश बसुमतारिया इसोरखौ गोसो गोरबोजों ग्रहण खालामदों। मानोना फिसालाया हामनायनि थाखाय बियो नाजावदों आरो खुलुमनो थाखाय गिर्जाखौ बियो नाराथा नाजादों आरो बे गिर्जाखौ बियो 1994 मायथाइयावनो फिसायै खुलुमनो थाखाय गायसनदोंमोन आरो खुलुमगासिनो दङमोन। नाथाय दिनै बेखौ गोदानै लुखांनो हाबाय। बे लुखांनायखौ दिनै 17 डिसेम्बर 2025 मायथाइयावहाय बेखेवनाय जाबाय। अनजाग्रा लोगोफोर, जायनो बिथांमोना बेयाव फैनानै खुलुमगोन बिसोर इसोरनि बोर मोनगोन। आमेन।